खुलुमबाय, आं प्रिया नार्जारी। गिबियावनो नोंथांमोन गासिखौबो आंनि नार्जारी निउज आपडेट चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय। रादाब नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। फिन अर जोंदों मणिपुर रायजोआव। थांनाय समबारनि मोनाबिलियाव गंनै मेथि हारिनि नखरनिफ्राय जगराधरनिफ्राय लांखारजानाय सा6 सुबुंफोरनि गेजेराव सा3 सुबुंफोरनि गोथैसोखौ बराक दैमानिफ्राय बोखांनो हानायनि उनाव जिरिबामाव आरोबाव दुंहाव थासारिया बारानिफ्राय बारा जादों। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव सानैया गथ'सा आरो सासेया आइजोमोन। फोरमायथिनो गोनांदि आसाम मणिपुर सिमानि गिलगल ओनसोलाव बे सा3 सुबुंखौ बुथारखांनायनि उनाव दैमायाव गारहरनायाव बिसोरनि गोथैसोखौ बोखांनो हादोंमोन। गोथैसोखौ बोखांनायनि उनाव पस्टमर्टेमनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेजाव दैथायहरो। मेथि हारिनि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बादिब्ला कुकी हारिनि हाथियार लाग्रा उदखारि हानजायानो लांखारनायनि सन्देह खालामदों। थांनाय शुक्रबार मोनानि समाव लांखारजानाय सा3 सुबुंफोरनि थार बिजिरनाय आरो रैखाथिनि थाखाय रोजा रोजा मेथि सुबुंफोरा लामायाव ममबाति लानानै गोख्रों सोमावसारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गंनै मेथि हारिनि नखरनि लांखारजानाय सुबुंफोरखौ इउरेम्बाम हानि देबी 60 बोसोर बैसोनि, तयलाम टेडी देबी 31 बोसोर बैसोनि, लेइश्रम हेटनबी देबी 25 बोसोर बैसोनि, लेइश्रम सेकेन्ड दानवासिं आरो तेलाम ताजा मानबी देबी 8 बोसोर बैसोनि आरो 8 दाननि लेइश्रम लाङाबासिम होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि थांनाय 2023 मायथाइनि मे दाननिफ्रायनो मणिपुर रायजोआव कुकी आरो मेथि हारि बे मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजिया जागायजेन्दोंमोन आरो दासिमहालागैबो बे मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजिया जाबाय थानायखौ नुनो मोन्दों, जायनि जाहोनाव मणिपुर रायजोआव दासिमबो गोजोना गिदिंबोफिनाखै। गुवाहाटीनि फेन्सि बाजाराव सासे डिलिभारि बयखौ अ.सि. इन्सपेक्टर भार्गव बरबराया बुनायनि उनाव गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि आगोलाव पुलिसआ दाबि धुमखि होनानै जेरैबादि सोलिदोंमोन, नाथाय दा बेबादि खालामनाया सोलिनाय नङा। जेसेबांखि पुलिस अफिसारानो जायाथों मानो गोरोन्थि मावनाय नुयोब्ला बिथांमोनखौबो एरेस्ट खालामगोन होननानै फोरमायथिदों। आथिखालाव पुलिसआ गावसोरनि आखुखौ सोलायनो नांगौ आरो बेफोरबादि गोरिब सुबुंफोरनि सायाव साजा होनाय खौरां मोनो अब्ला जों बेनि सायाव एक्सन लानाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथां ड हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। उत्तर प्रदेशनि रानी लक्ष्मीबाई मेडिकेल कलेजाव मोब्लिब सर्ट सार्किट जानानै गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव जोनोम जागोदान सा10 गथ'साफोरा खास्रि बिस्रियै जिउ खहा जायो। जाय गथ'फोरा सोरबा सासेया 20 सान जानाय, सोरबा 10 सान जानाय गथ'सामोन आरो बेनि अनगायैबो सा40 गथ'साफोराबो गोब्राबैनो जोखोम जादों। मख'नो गोनांदि अक्सिजेन सिलिन्डाराव मोब्लिबारि सर्ट सार्किट जानानै बे जाथाया जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे जाथायखौ खोनानानै हादोरनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, कंग्रेसनि आफादगिरि मल्लिका खारगे आरो उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्य बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों आरो थैनाय नखरनि सोद्रोमाफोरनो 2 लाख रां होनो थाखाय फोसावनायजों लोगोसेनो जोखोम जानाय नखरनो 50,000 रां रिलिफ फान्डनिफ्राय अनसुंथाइ होनो फोसावदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ। बेजों लोगोसेनो उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्य नाथ बिथाङाबो सीएम रिलिफ फान्डनिफ्राय थैनाय नखरनो 5 लाख रांजों लोगोसे जोखोम जानाय नखरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। मणिपुरनि हाजो ओनसोलाव रैखाथि हानजाया मोनसे गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला सरासनपुर जिल्लानि डंकी रिजार्भ फरेस्ट सीमा ओनसोलाव बे अपारेसनखौ खालामनाय जादोंमोन, जेराव सिग्रोबनायनि गेजेरजों राइफलजों लोगोसे गंसे गोथां गुलि, गंसे .22 राइफल, गंनै आखाइजों बानायनाय पिस्तल, 9 एमएमनि गरनै गोथां गुलि, 7.62 एमएमनि गरबा गोथां गुलि, मोनबा बमा आरो थरनै ग्रेनेडफोरखौ बोखांनो हायो। बे हाथियारफोरखौ नायबिजिरनो थाखाय मणिपुर पुलिसनो गथायनानै होयो। जुलि खालामखांनायनि उनाव रंजा-बाजा गारिजों खैनाखौ दरानि न' फारसे लाबोबाय थानाय समावनो हरखाबै लामा ससेयावनो न' मोनहैस्लाबाजासे खैना दरा गाखोनाय गारि आरो फैबाय थानाय गंसे टेम्पु गारियाव सौग्रावनानै खैना दराजों लोगोसे गासै सा7 सुबुङा जिउ खहा जायो आरो गोबाङा जोखोम जायो। उत्तर प्रदेशआव जादों बे दुखुनांथाव जाथाया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।